नायलाय दे दिनै आरो सोंबावगोन बेखौ दे दिनै आरो मानो मिनिबावखो दिनै बर'आ जेनबाय दाबो मिनिबावबाय बियो बे सुबुङा आरो मिनिफिनबावबाय दाख्लैबो मिनिनानै लाजि फोनांदोंमोन आरो दिनैबो मिनिबावबाय बुं नोङो दिनै मानो मिनिबावदों बुं मानो मिनिबावदों नोङो दाख्लैबो मिनिदोंमोन दाबो दिनैबो मिनिगोन बिकज मानोना जों बर'लेण्डनि थाखाय इसिबां दरना होबाय गेदारिं खालामबाय एबसुनिफ्रायबो इसिबां बर' सुबुंफोरखौ बुंबाय कि इउपिपिएलखौ देरहानानै बड'लेण्ड स्टेटनि थाखाय सलिउसन खालामसै थांखिया मोननै पार्टिनाबो मोनसेयानोमोन बाट इउपिपिएल पार्टिया थांखि बांसिन जर स्ट्रंसिन लाना फैदोंमोन आरो बिपिएफआ एसे स्ल' फैदोंमोन अके दे बुं बिनि थाखायनो गासिबो बर' सुबुंफोरखौ एबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियनाबो लोगो जानानै गासिबो बर' सुबुंफोरखौ खौसेथि जानो खावलायदोंमोन बर'फोरनि मेलेम मिथिगौना खौसेथिनिथ' बाथ्रा बाद दोन 3 लाख सुबुङानो भट होनानै इउपिपिएल पार्टिखौ थार्डआव दोनबाय नोंबो मिनि नोंबो मानो होनोबा बर'आ जेनबाय सर'निया बाबुआ देरहाबाय इसिबां खुथार बुंबाय दरना होबाय आर'नाइ लानानै बेरायदोंमोन जोंना इउपिपिएल पार्टिया जय इउपिपिएल पार्टी जय इउजि ब्रह्म एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' साराबो खौसेयै थांदोंमोन ज' बिनि उनावहाय मा जाबाय फिथाइया इउपिपिएलआ थार्ड जोङो बर'फ्रा पार्टिनि फारसे थाङालासिनो जों गावखौनो जों बर' होननानै मोनसे खौसेथि लानाया मोनसे लामा जासिगोन स' जोङो बिनिखायनो पार्टिखौ नायालासिनो जों सिगांग्रो फार्स्ट जों बर' कमिउनिटिस होननानै जों बर' होननानै जों मोनसे खौसेथि दाग्रोनांसिगोन बिनि उनावसो जोङो बबे मोनसे पार्टिया सुइटेबल जागोन कि बर' हारिनि थाखाय स' अब्ला बेखौ जोङो नायनांसिगोन थिगानो बिथां बुंनायाबो थिग औ खौसे जानोसै येस खौसे स' गासिबो बर' हारिनि सुबुंफ्रा खौसेथि जादों भिडिअआ बारा इसेबां सोरखौबा बुंनायनि सायाव कनसेप्ट गैला स' सर्ट बिरादनो लोमजादोंमोन आं गोबांनो स' दासो एसे हामबाय आरो बिराद गोबाव जाबाय भिडिअ होयैया स' बिनि थाखायनो आं दिनै ससे बे स्टार्टिं जाफिनबाय स' गाबोन समफोरनिफ्राय गोबां मोजां भिडिअ लाबोफिनगोन स' बर' हारिनि थाखाय बे मेसेजआनो जोबोद गोनांथि जे जों बर' हारिनि बयबो सेंग्रा सिख्ला गासिबो पलिटिकल पार्टिफ्रानो जुदि खौसेथि जायाब्ला बे पलिटिकल पार्टि सानै जुदि जोङो जोंनि बर'नि गासै सुबुंफ्रा पलिटिकल पार्टियाव नायालासिनो जों बर' होननानै जों जुदि सानोब्ला अब्ला जोंनि जाय बुस्थुखौ जोंनो नांगौ बड'लेण्ड स्टेटआनो जा जिकेयानो जा जों जुदि खौसेथि जानानै थाङोब्ला जोङो देरहाखागोन स' बिनिखायनो आं बयबो रायजो राजा सुबुंफोरखौ बुङो कि दिनैनि बे मेसेजआनो नोंथांमोननि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट आरो आं बे मेसेजखौनो होनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनो सानदों आरो आं बिराद लोमजादोंमोन बिनि थाखायनो आं बारा मोजां भिडिअ कनसेप्टबो लाबोथ'नो हायाखै स' आं दा भिडिअ आपल'ड खालामनाया बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ आपल'ड खालामनाया स' बिनि थाखायनो आं एसे कनसेप्ट लानानै फैनानै बिनि सायाव आङो नोंथांमोननि सायाव नुजाफैदों नोंथांमोना आंखौ बावदों नामा बावबाय नामा नोंथांमोना आं सानो नोंथांमोना बावाखै स' आरो बिनि सायाव आरो नोंथांमोननिसिम आं बिराद गोजोनथाव जे नोंथांमोना 20K साबस्क्राइबार आंनि सायाव अननाय होदों स' 20K साबस्क्राइबार 20,000 सुबुंफ्रा आंखौ जुदि अनोब्ला नोंथांमोननि सायाव गोबां थेंक इउ स' माच
नोंथांमोना बर'लेण्ड बा बर' रायजोनि सायाव आं बुंनाय रावफोरखौ नोंथांमोना गोजोननाय मोनदों बिनि थाखायनो नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामदों स' बिनि थाखाय नोंथांमोनाव गोसोआव बर'नि थाखाय थै दं होननानै आं बयबो सुबुंफोरनियाव गोसोआव गोजोन थाबाय एनिवे जिखियानो जादोला जोङो जोंनि गोसोनि खोथा जों गावजों गाव फोरमायलायाबा सोरजों फोरमायलायनो नङा होमबा जोङो गासिबो बाथ्राखौनो जों गावजों गावसो फोरमायजोबनांगौ जों गावनि बाथ्राखौ जोङो गावनि हारिनि सुबुंजों जों जुदि डिसकास खालामाब्ला सोरजों डिसकास खालामनो नङा होमबा बेयाव रावजोंबो एगेन्स्ट जालायनो नाङा सोरबा माबा मोनसे खामानि मावदोंब्ला बिनि सायाव एसेबां एगेन्स्ट जालायनानै थानो नाङा नों एगेन्स्ट जाबाबो नोंहा जेबो प्रफिट गैया आरो एगेन्स्ट जायाबाबो नोंहा जेबो प्रफिट गैया स' होमबालाय मानोथो बे गाज्रि बाथ्रा गाज्रिखौ लानो एगेन्स्टखौ मानो लानो अब्ला एगेन्स्ट जायालासिनो थानानै मोजाङै बिदिनो गोरोबना थानायानो साबसिन अब्ला मालाबा समाव नों बिनिफ्रायबो हेल्प मोननो हाबावगोनसो नङा होमबा बाट नोङो एगेन्स्ट जानानै जोंथ' बिनिफ्राय प्रफिटखौनो मोनखाया अब्ला मानोथो एसेबां एगेन्स्ट जाबाय थाबावो नङा होमबा स' जों गासिबो सुबुंफ्रा बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा जों गासिबो दा फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि जों खौसेथि जायाब्ला बै सिगांनि जोंनि बैसो जानाय दा गिदिर गिदिर अफिसार थानाय बिसोरथ' गावसिनि एटिट्युड अहंकारजोंनो थांनानै दंगासिनो दङ बाट जों फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि खौसेथि जायाब्ला दिनै जोङो जोंनि बर' हारिनि फैगौ बोसोरावबो 2020 मायथाइयाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गालांगोन आं सानो हाग्रामा महिलारियानो जा जियानो जा बर'नि गेजेराव सासे बर'नि लिडारानो थानांगोन बिटिसि एरियायाव स' आं रिक्वेस्ट खालामो बयबो बर' हारिखौ कि मोनसे मोजां थांखि लादो कि बर'नि थाखाय नङाबा सरनिया बाबुया मेसेज निउस पेपारफ्राव बुंदों कि बड'लेण्ड स्टेटखौथ' बाद दोन आं जेब्लासिम थागोन अब्लासिम बड'लेण्ड स्टेटखौथ' बाद दोन जों इसिबांसिम गुबुनजों इसिबां डाइरेक्ट बुंजानायसिम जाबाय बर'नि निउसाव लिरनो लाजियाखै जोंनि सुबुंफ्रा असमिया निउसाव लिरदों बर'नि निउसाव लिरदों कि जेसेबांखिनि ट्राइ खालाम बाट जों कामतापुर स्टेट खालामनायावसो जोङो सापर्ट खालामगोन आं नबसरिनिया बिदि होननानै लादों बिथां नबसरिनिया बाबुआ ओमफ्राय बिनि उनावहाय इसिबां हिम्मत बिथाङा बिदि बुंना लानो नङा होमबा सासे एसटि नङै मानसिया एसटि जालांबाय होलांबाय बिसोरनो सार्टिफिकेटबो होलांबाय दा एसटि जालांबाय ओमफ्राय बिनि उनाव इसिबां हिम्मत जे हाग्रामा महिलारि सारखौबो दायो निउसाव एगेन्स्टै डाइरेक्टलि बुंनो हानाय पलिटिकल पार्टियाथ' पलिटिकल पार्टि बाट हाग्रामा सारा गावनि मान सन्मानखौ लाखिनो रोंला नामा आं बेखौसो सानबाय आंबो बिपिएफनि पार्टिनि सापर्ट मिथिबायना बिथाङाबो इउपिपिएल पार्टिनि सापर्ट बाट जों सानैया दा खौसेथि जानो नागिरबाय बिथ' मानोना जों नुबाय दाख्लैनि इलेक्सनाव स' नोंथांमोना मानो जानो सानाखै जों मोनसे खौसेथि खेबसे जाग्रोदो बड'लेण्ड स्टेट जाखांनायनि उनावहाय जाबाय था एगेन्स्ट जायो ना मायो बै समाव जाग्रोदो बाट बड'लेण्ड स्टेट मोनसान्दिखौ जोङो एसे खौसेथि जाग्रोदो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो जेसेबांखिनि दावराव जायो जालायबाय था नाय नोंथांमोना निउसाव नुदों मा नुदों एकदमबारे वार 3 ना मा होनदों वार 2 ना वार 3 होनदों सरनिया बाबुआ होमब्ला साननानै नाय प्रिपेयार खालामनो खोन्थादों हाग्रामा महिलारिखौ 2020नि थाखाय अब्ला बेसेबां इनसाल्ट बेसेबां लासिंसिं बाथ्रा साननानै रायजो राजाफोर आं बयखौबो रिक्वेस्ट खालामो गुरैयै स' बर'नि हारिनि मान सन्मानखौ रेसपेक्ट होग्राया पाब्लिक आरो रायजो राजा आरो बर'नि रायजो राजानि रेसपेक्टखौ माने रैखाथि होग्राया पाब्लिक रायजो राजाफोरानो स' जों जुदि रायजो राजाफ्रा खौसेथि जायाब्ला रावबो जोंनि बर' हारिखौ बोस्रांनो हानाय नंला नों जुदि बर' जानानै आं हारसिङै पाब्लिक नङा आं सासे पाब्लिकनि सासे हितसा आं जुदि बुजिनो रोंदोंब्ला सासे गथ' जानानै नोंथांमोना मानो बुजिनो रोङाखै स' थेंक इउ गाइस दिनैनि भिडिअनि थाखाय बाय जुदि नोंथांमोना आंखौ मोजां मोनो स' डु लाइक आरो साबस्क्राइबबो खालामना हो जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थायो आरो नोंथांमोना मोजां मोनाबा खालामाबाबो जेबो नङा नटिफिकेसनखौबो दाबाय जुदि साबस्क्राइब खालामदोंब्ला मानोना आं जेथिया भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोना आंखौ नायनो मोजां मोनोब्ला अब्ला बेयाव नोंथांमोना मा नुगोन बेल आइकनखौ दाबाय नायोबा नटिफिकेसन नुगोन अब्ला लोगो नायनो हागोन स' थेंक इउ गाइस माय नेम इज प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेलेब चेनेल बाय